गरेश्वराव साननैनि हाबाफारि लानानै 13थि सानजा तामुलपुर आरो 17थि गरेश्वर बियाब बाथौ गौथुमनि बोसोरसालि जथुम्माखौ खुंनो थाखाय साखाफारा। 13थि सानजा तामुलपुर आरो 17थि गरेश्वर बियाब बाथौ गौथुमनि बोसोरसालिया जथुम्मानि गाहाय सायनासालिनि गिबि लाइ खुन्थियाखौ दिनै गायसननाय जाबाय। खुंगा 13थि सानजा तामुलपुर आरो खुंगा 17थि गरेश्वर बियाब बाथौ गौथुमनि बोसोरसालिया जथुम्माखौ फैगौ 24 आरो 25 डिसेम्बराव खुंजानो गोनां बोसोरसालिया जथुम्मानि गाहाय सायनासालिनि लाइ खुन्थियाखौ गायसनबाय। फैगौ डिसेम्बर दाननि 24 आरो 25 खालाराव खुंजानो गोनां 13थि सानजा तामुलपुर आरो 17थि गरेश्वर बियाब बाथौ गौथुमनि बोसोरसालिया जथुम्माखौ गरेश्वर नोगोराव थानाय गरेश्वर बियाब बाथौ गौथुमनि थानसालियाव साननैनि हाबाफारि लानानै खुंनो थाखाय साखाफारा। लाइ खुन्थिया गायसनगिरि महरै बाहागो लायो 30 नं गरेश्वर बियाबनि MCLA पबित्र कुमार बर'जों लोगोसे गुबुन गुबुन आफादनि बिबानगिरिफोरजों लोगोसे फोरोंगिरि आरो मेलेमजिबि बिथांमोना बाहागो लायो। लाइ खुन्थिया गायसनगिरिजों लोगोसे बानजाय आफादा फोरमायनाय बादिब्ला बे हाबाफारिखौ गाजा गोमजायै खुंनाय जागोन होननानै फोरमायथिदों। बेनि अनगायैबो गरेश्वर बियाब बाथौ गौथुमनि थानसालिखौ गोब्राब नाजानानैब्लाबो बे बोसोराव गुबै महर होगोन होननानै फोरमायथिदों बानजाय आफादा। बाय आफादा फोरमायबावनाय बादिब्ला 13थि सानजा तामुलपुर आरो 17थि गरेश्वर बियाब बाथौ गौथुमनि बोसोरसालिया जथुम्मानि गेवलां मेलाव गाहाय आलासि महरै बाहागो लाफैगोन बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा। खुलुमबाय। दिनैनि जिथु गरेश्वर दख'रा आरो तामुलपुर जिल्लानि बोसोरारि जिथु जथुम्मा, बे जथुम्मानि थाखाय जिथु लाइ खुन्था गायसननाय हाबाफारि, बे हाबाफारियाव बाहागो लानो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों। जिहेतु जोंनि माहारियारिनि सिनायनि थाखाय धोरोमाबो मोनसे बिथिं, थुनलाइया जेरैबायदि हारिमुवा जेरैबायदि, दा बेनिखायनो मोनफ्रोमबो बिथिंखौ सांग्रांथि लाखिनो थाखाय बाथौ महासभानि जिथु मावखान्थि जोबोद बाख्नायथाव। दिनैनि थारिखआव जि समनिफ्राय बाथौ महासभा आफादा जोनोम जाबाय, बै समनिफ्राय फ्राय जोंनि बर' माहारिनि गामि सुबाफ्राव थानसालिफ्रा जायगा मोनबाय आरो धोरोमा जाथिनि गेजेराव जायगा मोननायनि थाखाय आंनि गोसो गोरबोआबो गोजोनग्लायनाय मोनदों। आरो दिनै जिहेतु अन्य सुबुङा जेरैबायदि फोथायो धोरोमखौ, आंबो बेबायदिनो फोथायो। जिहेतु जातिजों बे धोरोमा गोरोबफ्लेनाय धोरोम होननानै बुंनांगोन। आरो जाय आबै आजौमोना सिम्बलिक हिसाबै सिजौ दंफांखौ जोंनि सिम्बल हिसाबै सायख'दों, बिथांमोनखौ आं खुलुमो, अराय सिबियो। मानो होनब्ला सलन पुरन खालामनाय जिबिनि सावगारि लायालासिनो फांसे दंफांनि जे सावगारि लाबाय, बेयो आंनि थाखाय बाख्नायथाव। मानो होननानै बुङोब्ला सलन पुरन खालामनाया अभारटेकबो खालामनो हागौ, खिन्थु फांसे दंफाङा जेराव रज'यो बेयो रज'नानै गावनि जायगायाव थानानैनो बेयो गावनि जिउखौ दैदेनो। धोरोमनि बान्दोआव थानानै जुदि सोलियोबा निस्सय इसोरखौ मोननो हायो। दंफां फांसेया अभारटेक खालामनायनि जों माबाखौ नुनो मोना। आखाइयाव जि फोलावना मोनजायो बेखौ जानानैनो गावखौ सामलायो आरोखि। धोरोमनि नितियाबो बेखौनो फोरमायदों, जेराव लक्ष्मण रेखानि बाथ्रा बुंदों रामायणाव। रेखाखौ धोरोमनि बारगा मावोबा खैफोद जानो हागौ। थिग बेबायदिनो धोरोम होनना बुङोबा मोनसे बान्दोनि गेजेराव थानांगोन, होमब्लानो जोङो बे नुवाथारि आनान गसाइ इसोरखौ मोननो हायो। बेनिखायनो जोङो बयबो जा इसोरा दोङो प्रिथिबियाव, बेनिखायनो सान हरा जानानै दोङो। आरो बेनिखायनो जों चेलेन्ज खालामनो हाया, आं अरायथा थांनानै थागोन बेखौ बुंनो हाया। मावखान्थिया थांना थानो हागौ, खिन्थु जिउआ सम हिसाबै बाबेननायनि गेजेरजों बिदाय लानो गोनां जायो आरो। दा बेनिखायनो इसोरा जे दोङो, आंनि हिसाबै सैथोथि दोङो आरो। बाथौआ बेखौनो बुंनो सानदों आरो गोबां बुंनो गोनां गैला। गुबुन धोरोमारि गौथुमा जेरैबायदि आवगायलांदों बेबायदिजों आवगायलांनो हायो, आं बेनि थाखाय आफा बोराइ बाथौनि सेराव आर'ज बावनानै आंनि बुंनायखौ बेयावनो फोजोबबाय। गोजोन्थों। खुलुमबाय। दिनैनि नैबे सानाव, जों गोथार सानाव, दिनैनि जि 13थि सानजा तामुलपुर जिल्ला आरो 17थि गरेश्वर बियाब बाथौ गौथुमनि जि बोसोरसालिया जथुम्मा, बेखौ फैबाय थानाय डिसेम्बर दाननि
24-25 खालाराव साननैनि हाबाफारिजों खुंनो थाखाय जों थि खालामदों। बे लेखायैनो दिनै बे हाबाफारिनि गाहाय खुन्थियाखौ जोंनि 30 नं गरेस्वर समस्तिनि MCLA बिथां पबित्र कुमार बर' सारा बे माने गायसननानै होबाय। दा फैबाय थानाय समाव धोरोमखौ जोङो धोरोम सिबिनायाव जोंनि माहारिखौ सांग्रां खालामनो थाखाय बे बोसोरसेला जथुम्मायाव गुवारै सावरायनाय जागोन आरो बेखौ सावरायनायनि थाखायनो मिरु दुलाराय बाथौ गौथुमनि बोसोनगिरि मंगलसिं हाज'वारि सारा जोंनि बे हाबाफारियाव बाहागो लाफैगोन आरो गाहाय आलासि हिसाबै बाहागो लाफैगोन जोंनि BTRनि CEM प्रमद बर' सार बिथाङा जोंनो खनसेनो होखाबाय। दा बे हाबाफारिखौ मावफुंनो थांनायाव दिनै गरेस्वर बियाबनि मोनफ्रोमबो गामिफोरा जोंनो हानायमानि जोंखौ हेफाजाब होदों, सहाय खालामदों, दान बान्था बावहरदों आरो लोगोसे जोंनि गरेस्वर ओनसोलनि मेलेमजिबि सुबुं आरो धोरोम सिबियारि बिथांमोना बे हाबाफारिखौ खुंफुंनायाव जोंखौ हाजासे मदद खालामदों। दा जोंहा जिहेतु नैबे गरेस्वरनि बिखायाव जोङो मोनसे मन्दिर जोङो लुफुंबाय थादों आरो बे मन्दिर लुनायनि हाबाफारियाबो सोलिगासिनो दङ आरो बे मन्दिरखौ जेरैखि जाया बे बोसोराव जोङो लुफुंनो थाखाय जोङो साखाफारा जादों। दा बेनिखायनो जोंनि गरेस्वर ओनसोलनि गासैबो रायजो राजा आरो मेलेमजिबि सुबुंफोरखौ नैबे मन्दिरखौ लुफुंनायाव जथेस्थ' हेल्प खालामदों, हेफाजाब खालामदों, मदद खालामदों। आरोबाव गोसो गुदुं सुबुंफोरखौ जोङो नैबे मन्दिरखौ लुफुंनायाव जोंनिसिम मदद आरो हेफाजाब मोनबावगोन जों बेखौ मिजिंथिदों। दा जायखिजाया जोंनि गरेस्वर ओनसोलनि मानगोनां आइ आफा रायजो राजा बिथांमोनखौ जोंनि बाथौ धोरोमानो जिहेतु जोंनि गुदि धोरोम आरो बे धोरोमखौ जों हमथाना लाखिनायाव जों बयबो बर' सुबुं माहारिया जों सांग्रां जानांगोन आरो बेखौ खालामनो थाखायनो दिनै धोरोमनि बान्दोआव थानानै जोङो जाहाथे बयबो खौसेथिनि बान्दोजों जोङो दुलाराय बाथौनि जिथुनि मोन्थोर बे मोन्थोरफोरखौ लानानै जोङो बर' माहारिया रायजो जालांनो हायो। जोंनि थांना थानायाव जोंनि जिउ खुंनायाव जिहेतु धोरोमा जोंजों अत'प्रोत जड़ित दङ। धोरोम नङाब्ला जों सुबुं माहारिया आगानसेबो दावगानो हाया आरो धोरोमनि गेजेरजोंसो जोङो जोंनि आसार खान्थि जोंनि हारिमुखौ जों फोथांनानै लाखिनो हायो। दा बेनिखायनो बे धोरोमखौ जोङो बयबो गोसो गुदुङै जोङो सिबिनांगोन, अनसायनांगोन। दा ओंखायनो जोंनि गरेस्वर ओनसोलनि मानगोनां आइ आफा रायजो राजा बिथांमोनखौ फैबाय थानाय जि डिसेम्बरनि 24 आरो 25 खालाराव जे खुंनो लानाय बोसोरसेला जथुम्मा बेयाव लोब लोब फैनानै बाहागो लाफैगोन, बयबो जोंखौ हेफाजाब होफैगोन आरो जोंनि गेवलां मेलखौ जाफुंसार होनायाव बाहागो लाफैगोन। मानोना बेयाव धोरोमनि माखासे गोनांथार बाथ्राफोरखौ सावरायनाय जागोन जेला ओंखायनो रायजो राजा बिथांमोनखौ बाहागो लाफैनो थाखाय आङो बानजाय आफादनि जानानै खावलायहरनाय थाबाय। गिबियावनो खुलुमनाय बावहरबाय गरेस्वर बियाब दुलाराय बाथौ गौथुम आरो तामुलपुर जिल्ला सानजा बाथौ गौथुमनि बोसोरसेला जथुम्माया जोंनि नैबे गरेस्वराव फैगौ डिसेम्बरनि 24 आरो 25 साननैनि हाबाफारि लानानै गाजा गोमजायै खुंनो लानाय जादों। बे हिसाबै दिनैहाय जोङो गिबि हाबाफारि हिसाबै बै बोसोरसेला जथुम्मानि गिबि खुन्थिया गायसननाय हाबाफारिखौ मावफुंबाय। बे हाबाफारिखौ जोंनि गरेस्वरनिफ्राय देरहालांनो हानाय BTRनि MCLA बिथां पबित्र कुमार बर'आ बेखेवनानै होबाय। बे लेखायैनो जोङो बानजाय आफादनि जानानै बिथांनिसिम साबायखर बावहरनाय जाबाय। जों बानजाय आफादनिफ्राय गासैबो रायजो राजाफोरखौ साबायखर बावहरदों। जोंनि गरेस्वर ओनसोलनि गोबां समाज सिबियारि धोरोम सिबिसुला सिबियारि बिथांमोना जोंनो दान बान्था बावहरदों। जेरै हागौ एरै फ्रि गोसोयै जोंनो अनसुंथाइ बावहरदों आरो बे लेखायैनो जोङो बे हाबाफारिखौ गाजा गोमजायैनो जाफुंगोन होननानै आसा लाखिदों। आरो जोंनि बे हाबाफारियाव गोबां गामिनि रायजो राजाफ्रा फैनानै मदद होफैदों, बाहागो लाफैदों आरो फैगोन बे 24 आरो 25 खालाराव जि जानो गोनां बेवहाय गोबां धोरोम सिबियारि बिथांमोना फैगोन आरो बे हाबाफारियावनो 25 खालाराव जि गेवलां मेल जागोन बे गेवलां मेलाव जोंनि BTRनि मानगोनां चिफ प्रमद बर' बिथाङा आलासि महरै नुजाथिफैगोन। बिथांनिफ्राय जों अलरेडि कनसेन्ट लाबाय, बिथाङा फैनो होननानै खोथा होबाय।
बेनि थाखायनो जों बानजाय आफादनिफ्राय बिथांनिसिम साबायखर बावहरबाय। आरोबाव लोगोसे दुलाराय बाथौ गौथुमनि बोसोनगिरि बिथां मंगलसिं हाज'वारियाबो जोंनियाव गाहाय आलासि महरै नुजाथिफैगोन। बिथाङाबो जोंनि बे हाबाफारिखौ मेहेरगोनां खालामगोन। बेनिखायनो जोङो बानजाय आफादनिफ्राय बिथांनिसिमबो साबायखर बावहरबाय।